रोखोमनि आन्दोलन दिनै नोंथांमोननिफ्रायबो ज' ओंखारनानै दिनै बे आन्दोलनखौ फोसाबदों आरो दिनै एबसुनिफ्राय क्लियार काट डिसिसना दंखायो जेब्लासिमहालागै बर'फोरा माने जोंनि बे ट्राइबेल भाइलेन्ट ब्लक ओनसोलखौ लाफानानै सनितपुर जिल्लाखौ लानानै माखासे हादान हाग्रा ओनसोलखौ लाफानानै जोंनिया माने दासिमबो क्लियार जों माने आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों मोनसे प्रेसाराव दोनदों माने 2006 सननि जि आयेन फरेस्ट डिलार एक्टनि जि आयेन बे आयेन मथैनो माने बर'फोरा हाग्रा ओनसोलाव दङब्लाबो हानि मियादि पाट्टाखौ मोनथारनांगौ जेब्लासिम हानि मियादि पाट्टाखौ मोना जों मालाबाबो माने कमप्रमाइज खालामा सरकारनि खाथियाव जों माने खर' गंलाया आरो दिनै जोङो बड'लेण्डनि बाथ्राखौ लानानै दिनै भारत सरकारजों सावरायगासिनो दङ 20 तारिख मागो दमासिनि गेजेराव हयथ' जोङो दिनै ट्राइपार्टाइट टकनि जि आलोचना तारिख भारत सरकारनि माखासे आइबिनि डाइरेक्टर माखासे इन्टेलिजेन्स ब्युरोनिफ्राय जोंनो मेसेज हरदों जे सेन्ट्रेल एबसु पिपल्स जेनोसिस कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे सोमावसारग्रा आफादफोरजों मागो दमासि एबा 20 तारिख जानुवारिनि सिगां सावरायलायनाय जादों ट्राइपार्टाइट टक आलोचना बड'लेण्ड इस्युखौ लानानै आरो बे इस्युजों लोगोसे जोङो बुंबाय थादों संकोच टु सदिया क'क्राझारनि संकोच दैसानिफ्राय लानानै आप टु सदियासिम जोंनि बड'लेण्डनि जि सीमा 25,000 स्क्वायर किलोमिटार जोंनि बे प्रप'ज बड'लेण्डनि जि माने बाउन्डारि बे बाउन्डारिनि सिङाव दिनै बड'लेण्ड रायजो जाथारनांगौ बे बाथ्राखौ लानानै दिनै मेयर दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट स्ट्रं भाबै जों माने भारत सरकारखौ जों मोनसे आन्डार प्रेसार जोङो दोनबाय थादों आरो बेखौ दिनै रायजोफ्राबो माने दिनै लोब ओंखारनानै बाहागो लानांगोन जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा मानिनायाव गैया जोंनि माने बड'लेण्ड सिमांनि जि माने बर'फोरनि जि सिमां बड'लेण्ड रायजो बे जायागौ माने आनटिल आनलेस माने बड'लेण्ड सेपारेट स्टेट इज क्रिएटेड जोङो माब्लाबाबो माने जोङो कमप्रमाइज खालामनाय नङा नाथाय रायजोफोर बे साननैसोआव गोबां दुखु गोनां बाथ्रा जोंनि बर'फोरनि माने खर' मेलेमाव सौग्रावफैबाय थादों बे जाबाय दिनै सारा भारताव मोनद' हारिखौ लानानै एसटि खालामनाय थांनाय 2010 सननि बिटिसि काउन्सिलाव हाग्रामा महिलारि बिथांनि काउन्सिलनि मेम्बारफोरा मोनसे प्रप'जेल गथायहरदोंमोन आसाम सरकार आरो भारत सरकारनो बिथाङा बुंदोंमोन जे आसामाव थानाय मोनद' हारिखौ एसटि होयोबाबो बिटिसि सरकारा माने जेबो आपत्ति गैया दा दिनै फैयै दाखालि बावै पार्लियामेन्टआव उत्थापन जाफैबाय जे आसामाव थानाय मोनद' हारिखौ लानानै भारत सरकार बिजेपि सरकारा दिनै बिथांमोना माने एसटि होनो नागिरबाय बिथांमोननि सुबुं अनजिमा 1.5 कोटिनिबो बारा दिनै माने बर'खौ लाफानानै बर' इन आदार ट्राइबेल्स फोरनि सुबुं अनजिमा माने 40 लाखनि बांनो नागिरा बर'फोरनि सुबुं अनजिमाया गासै आसामाव लाफानानै मथा मथि प्राय माने 30 लाखसो मानसि दङ दा दिनै जोङो बेखौनो दुखु खालामनो गोनां बाथ्रा बिथांमोना जुदि एसटि जायोबा कास्ट सार्टिफिकेट मोनोबा गाबोन समफोर जोंनि बर' फरायसा फरायसुलिफ्रा माने कलेजाव एडमिसनाव सिट मोननाय नङा इन्जिनियाराव माने इन्जिनियारिं फरायनो थाखाय सिट मोननाय नङा डक्टर फरायनो थाखाय बर' गथ'फ्रा सिट मोननाय नङा इन्जिनियार फरायनो थाखाय डक्टर फरायनो थाखाय मेडिकेल एन्ट्रेन्सआव टेस्ट होनो थाखाय बायदिसिना माने नेशनेल लेभेलनि एग्जाम स्टेट लेभेलनि एग्जाम साकरि बाकरिनि रिजार्भेसन बे बायदिसिना जों माने जोंनि बर' गथ'फ्रा बेफोराव सिट मोननाय नङा मानोना जोंहा दिनै हारसाफोरजों चेलेन्ज खालामनो हाया बर'फोरनि मेलेमा बिसिनिख्रुइ बेसेबांबा दानायाव हारसाफ्रा दास टेका बायदिसिना लिरग्रा राजबंशी मानसिफ्रा दिनै बेसेबांबा गोजौआव मान मटर सुथियाफ्रा बेसेबांबा गोजौआव बिसोरजों दिनै जोङो माने पेर मारिनो हाया बिथांमोननि साननाय हनाय जोंनि बेसेबांबा गोजौआव दा दिनै जोंनि बर'नि पलिटिकेल लिडार ट्राइबेलनि गासै 21 जन एमएलए दङ अल आसामाव 21 जन एमएलए साब्रै माने ट्राइबेलनि मिनिस्टारफोर दङ बै मानसिफ्रा दिनै बर'नि जानानै एसटिनि जानाय फंसेबो राव होदिया फंसेबो हेंथा बुंदिया बिथांमोना जायोबाबो आपत्ति गैया होननानै बुंनानै दा दिनै जाथिया माने बेसेबांबा माने गिदिर खैफोदाव बर' हारिया आरो फार्स्टिं बिथांमोना दिनै सम बड'लेण्डनि हेंथासो बुंलाबायो दाख्लै प्रमिला रानी ब्रह्म WPT मिनिस्टार आसामनि बिथाङा बुंदों बिथाङा माने अपेनलि माने प्रेस मिट खालामनानै बुंदों जे बड'लेण्ड बिनिया मोनसे नापाव होननानै अब्ला बिथांमोना गावसोर मानो बुङाखै गावसोर माने दिनै सनितपुर जिल्लानि हा हुनि बाथ्राखौ मानो बुंनो हायाखै मिनिस्टार फारसे एबसु माने आन्दोलन खालामनो गोनां जादों सनितपुर जिल्लानि बर' आफामोना मानो हानि पाट्टा मोनाखै दासिमबो
मिनिस्टारानो दङ जेराव बर'नि बिथांमोना माने गावसोरनि केबिनेट डिसिसन लाबानो जायोना आसामाव माने केबिनेटआव माने बुंनो हादिया जे जोंनि सनितपुर जिल्लानि धेमाजिनि उदालगुरिनि साहा थानाय माजबाद ओनसोलनि बर'फोरनो हानि मियादि पाट्टाखौ गाबोन समफोरनो होथारनांगौ होननानै केबिनेटआव माने बिल पास खालामनो हायाखै माने बिथांमोना प्रप'जल हायाखै मालाय दिनै माने एजिपि अखम गण परिषद माने आसामनि हान्जाफोरनि बिथांमोना बुंबाय 2016 नि जुदि नागरिकत्व बिल माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि होयोबा जोङो बेवहाय दिनै माने सरकारजों थाया बिजेपिनि एलायन्सआव जों गैलिया बिजेपिनिफ्राय जों ओंखारनोसै होननानै अटल बर'नि दैदेननाय एजिपि जाय माने आसाम गण परिषद बिथांमोना दिनै बिजेपिनि एलायन्सनिफ्राय गावनानै फैबाय जाय पार्टिया माने हारिखौ ध्वंस खालामो जाय पार्टिया माने जातिनि हेंथा मावो जाय पार्टिया माने असमिया जातिखौ ध्वंस खालामनो नागिरो बेबायदि पार्टियाव जों थाया होननानै हारसाफोरनि एजिपिया मालाय ओंखारबोबाय थंब्लेटनि नाथाय बर'फ्रा माने गारि गोमा जानो गियो आं मिनिस्टार जानो मोननाय नङालै जाथिया जियानो जाया मानो जाथिया थैलाङा मानो आं मिनिस्टार जानो मोनबानो जाबाय आं पावाराव थानो मोनबानो जाबाय आं गादियाव थानो मोनबानो जाबाय बेबायदि बिथांमोना सानो दा दिनै रायजोफ्राबो साननानै नाय बर'नि गेजेराव गोबां सानसुमै मानसिफोर दङ साननो हनो हाग्रा बुजिनो हाग्रा गोबां माने बर'नि रायजोनि इन्टेलेक्सुवेल नोंथांमोनाबो साननांगोन जातिनि बिपदनि टाइमाव बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा साइलेन्ट थायो एबसुखौसो फन हरबाय थायो मा जाखालाय एबसुफोर मा जाखालाय एबसुफोर होनबाय थायो दा नोंथाङाबो सासे इन्टेलेक्सुवेल नोंथाङाबो सासे लेखा गोरों मानसि नोंथाङाबो सासे गोरों मानसिबा दिनै माने माने टिभियाव माने खोथा बुंङाखै दिनै माने पेपाराव माने खोथा बुङाखै बर' जाथिया दिनै बेसेबांबा बिपद दाखालि बावै साननैसो बर'फ्रा इउटिसि इउनियन टेरिटरि काउन्सिल मोनसिगोन होननानै आसामाव गोबां अर जोंबाय गोबां जायगायाव दावराव जाबाय गोबां जायगायाव माने बन्द होलाबायबाय बर'फ्रा माने इउनियन टेरिटरि काउन्सिल मोननोसैनो बर'फ्रा दिनै माने आसामनिफ्राय गावनानै थांसिगोन दा बेबायदि होननानै गोबां आराव खालामनानै होबाय जोङो भारत सरकारखौ बुंदों माने जोंनो माने इउनियन टेरिटरि काउन्सिल दङ जोङो नांगौ जोङो बड'लेण्डसो नांगौ बड'लेण्ड मोनाबा बर'फोरनि जि हप्स इन एसपिरेसन बर'फोरनि जि सिमां बर'फोरनि जि साननाय बर'फोरनि जि लुबैनाय बे मालाबाबो जाफुंनाय नङा दा बेनिखायनो बर'फोरा खेबसेनि थाखाय वान्स फर अल खेबसेनि थाखाय जों पार्मानेन्ट सलिउसन जोंनो नांथारगोन बे बाथ्राखौ जों एबसुनिफ्राय जों दाबि खालामबाय थादों जोङो मालाबाबो बेनि गाहायाव मानिनानै लाया मानोना जोङो बड'लेण्ड मोनागौ मानि बर'नि आइ आफा रायजो राजाफोरखौ जों नायनो हानाय नङा बर'नि मानसिफोरखौ जोङो माने जेरैबायदि जौगाहोनांगौ जाति हिसाबै जेबायदि इक'नमिक मोननांगौ जाति हिसाबै जोङो थांना थानो थाखाय जेसेबांखिनि जोंनो पलिटिकेल राइट्स एन्ड पावार जोंनो नांगौ बर'फोरनो जों बेखौ मोनफुंनाय नङा दा बेनिखायनो जों एबसुआ बुंदों सलिउसना जायोबा खेबसेनि थाखाय स्र' जाखानांगौ खेबसेनो माने बड'लेण्डनि जेंनाया सुस्रां जानांगौ खेबसेनो जोङो बड'लेण्डखौ होखानांगौ सरकारा नांगौ बे एसे एनै लेटजाथों जोङो आरोबाव माने दाखालि बावै 19 तारिख नभेम्बराव जेब्ला दिल्ली ट्राइपार्टाइट टक जाबाय ओइदिनखालिबो जोंनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जयन एक्सननिफ्रा बुंदों जे जोंनाव माने बिफोर पार्लियामेन्ट इलेक्शन नैबे मार्च एप्रिलाव माने एमपिनि इलेक्शन जासिगोन रायजोफोर बे एमपि इलेक्शन जानायनि सिगांनो बर'फोरनि जि बड'लेण्डनि इस्यु बे इस्युआ माने सल्भ जानांगौ माबा माबि होनायजों जों गनायनायाव गैया दाखालि बावै राजनाथ सिं जोंनि माने हम मिनिस्टार भारत सरकारनि बिथाङा माने आर्मी एक्सप्रेस ट्रेनिं बुंबाय माने मरक'सलिनिफ्राय लानानै आप टु दिल्लीसिम बड'लेण्डनि बिखानि गेजेरजों खारगोन होनबाय बेथ' फिसा दाबिसो बेखौ लानानै जों गोजोननाय गैया आरो बिथाङा बुंबाय क'क्राझाराव मोनसे माने दूरदर्शन चेनेल क'क्राझाराव माने रेडिअ सेन्टार जागोन बेखौ लानानै जों गोजोननाय गैया बेखौ नांगौ थिगानो बेबो जोंनि थाखाय दरकार दाखालि बर' भाषाखौ आसामनि सेकेन्ड एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बिथांमोना नटिफिकेशन हरबाय मोनफ्रोमबो डिसि अफिसाव इन्सट्राक्शन हरबाय जे बड' लेंगुवेज मास्ट बि इउज एज माने आसामनि एक्स अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजानांगौ बर' भाषाया नाथाय दुखु गोनां बाथ्रा बिसोर रायजोफोर जों एबसुनिफ्राय गोबां जोङो नायदों दायो बर'नि मानसिफ्रा माने बर' रावजों दरखास्त लिरा बर' रायजो राजाफ्राबो बुंनांगोन जे मोनफ्रोमबो थानायाव माबा मोनसे केस होयोबा बर' भाषाजों लिरनांगोन माबा मोनसे अफिसाव दरखास्त होयोबा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर थाबाय हा हुनि थाखाय खामानि मावग्रा मण्डलफोर थाबाय डिसि अफिस थाबाय बायदिसिना जेसेबांखिनि गभर्नमेन्ट अफिसफोर दङ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अफिसफोर सरकारि जिमानखिनि कार्यालयफोर दङ मोनफ्रोमबो अफिसफ्राव माने बर' रायजो राजाफ्रा एबसुनि अनगायैबो बर' साहित्य सभा थाबाय नोंथांमोनाबो स्ट्रं डिसिसन लानानै
बर' भाषाजों दरखास्त लिरनांगोन बर' भाषाजों एप्लिकेशन लिरनांगोन बर' भाषाजों साइन बर्ड लिरनांगोन जोङो बर'नि जायगाफ्राव जोङो बर'खौ बाहायनो सोर बाहायनो हारसाफ्रा बाहायगोन नामा सोरबा बेंगलि मानसिफ्रा बाहायगोन नामा दिनै बर' बिलियाव सिलचराव मा जादों दिनै बाङालि मानसिफ्रा हारसा रोंबाबो बाङालि बुङा हारसा रोंबाबो बिथांमोना हारसा बुंनो नागिरा बिथांमोना बुंदों आम्रा बाङालि आम्रा भाषा आम्रा प्राणी आम्रा सरकार आम्रा स्कुल बेबायदि बुंनानै दिनै सिलचर बायदि ओनसोलाव आसामाव थानाय बाङालिफ्रानो दिनै बाङालि अनगायै गुबुननि रावखौ राया बाङालि अनगायै गुबुननि रावखौ बिसोर फराया बाङालि अनगायै गुबुननि टिभि सिरियेलखौ बिसोरो नाया ओरैबायदि स्ट्रं माने जातीय सेन्टिमेन्ट बर'फोरनि गेजेराव बे गैया जोंनि बर'फोरनि गेजेराव जोङो बेखौनो बुंदों बर'नि रादाब लिरग्राफ्राबो रेगुलार राननानै होनांगौ बर' मानसिफोरनो बर' फरायसाफ्राबो बर'नि रादाब बर'नि निउस पेपारजों फरायनांगोन बर'नि लेखाजों फरायनांगोन बर'नि मेगाजिनजों फरायनांगोन बर'नि टिभि सिरियेलखौ जोङो नायनांगोन बेबायदि माने जोंनि बर' फरायसा रायजो राजा आइ आफा जोंनि गोरों साननो हनो गोरों बयबो माने बर'नि जातीय सेन्टिमेन्टखौ लानानै जों जुदि आवगायलाङोबा जोङो निश्चय बर' मोनसे समाव हारिखौ स्टाब्लिश खालामनो हागोन आङो सानसेखालि हारसाफोरनि जि फरायसाफोर बिथांमोननि आसु एजिवाइसिपि आङो बिथांमोनजों सानसेखालि नांलायदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डिसि अफिसाव मिटिं जोङो कनफारेन्सआव नांलायदों बिथांमोना बुंदों माने बर'फोरा आबसुफोरा माने साइन बर्डफोरा माने हारसाफोरखौ हारसानि लिरनाय जि राव बै रावखौ खोमाजोब्बाय खोमाजोबनानै बर'नि लिरजोब्बाय बे जानो हाया बेबायदि बुंनानै रायदों आङो बुंदों এইটো মানে কেতিয়াও হ'ব নোৱাৰে অসমৰ মানে অসমীয়া ভাষাৰ লগতে আমাৰ মানে যি বড় ভাষা এখন মানে সমানে মৰ্যাদা পাব লাগিব এখন মানে ঐচ্ছিকনৰ অন্তৰ্ভুক্ত হোৱা এখন মানে ভাষা এই ভাষাটো আমি সকলোৱে সন্মান জনাব লাগিব আমি সকলো সাইন বৰ্ডত সকলো মানে স্কুল কলেজ যিকোনো চৰকাৰী কাৰ্যালয় অসমীয়া ভাষা ইংৰাজী ভাষাৰ লগতে আমি বড় ভাষায় আমি সাইন বৰ্ড আমি লিখিম আৰু বেবাইদি নানি जोङो মানে নামাইদों আৰু বিথামনে আমি কেতিয়াও মানে অসমীয়া ভাষা এলাগি কৰিব বিচৰা নাই আমি আপোনালোকৰ ভাষা সংস্কৃতি আমি সৰ্ব কৰিব বিচৰা নাই আমাৰ যি বড় ভাষা এই ভাষাই মানে আজি অসমৰ সমানে মৰ্যাদা পাব লাগিব আমি বেবাত্ৰাকে বিথামনखौ बुंनानै नामायनो गोनां जादों ओरैनो नायदो बिथांमोना गावसोरनि रावखौ एसे खोमोरबानो एसे माने साइनबर्डआव लिरनायाव थालांबानो ओरैबायदि रागा जोङो बर' मानसिफ्रा खिन्थु रावबो नुजाया बै नुनाय साइनबर्डआव बर' राव दंना गैया माबा मोनसे गोरोन्थि लिरबाबो रावबो बुंग्राबो गैया सोंग्राबो गैया दा दिनै रेल स्टेशनाव जोङो थाङै थाङै माखासे रेल स्टेशनाव थांनानै बुंबाय जे नोंथांमोना रेलाव जि एनाउन्समेन्ट होयो रेलाव जि माने ट्रेन फैनायनि सिगां सिगां एनाउन्समेन्ट खालामनाय जायो बे माने बर'जोंबो जानांगौ मानोना 50%नि बारा पेसेन्जारा बर' मानसिफोर हिन्दीआव बुंबाथ' बर'आ बुजिया हारसा बुंबाथ' बर'आ बुजिया दा बेनिखायनो दिनै रेल स्टेशनफ्रावबो माखासेयाव दावख्लायनाय गाख्लायनाय ट्रेन फैगासिनो दं होनना बुङो आरो बुंनांगौ आरो जोङो ढेकियाजुलियाव बुंना स्टेशनाव बुङाखैबा न' ढेकियाजुलि दखरा आफादा जाहाथे इमिडियेटलि टिकेट मास्टारजों सावरायनानै गाबोननिफ्रायनो जाहाथे एनाउन्समेन्टखौ होयो आरो जुदि मानियाबा थांनानै थारनांगोन रायजोफोर बुंनो हागोन ना हाया रायजोफ्रा बर' भाषाजों ट्रेन फैनायनि सिगां सिगां जाहाथे माने सनितपुर नैबे ढेकियाजुलिनि रेल स्टेशनावबो एनाउन्समेन्ट जानांगौ मानोना बेयो प्रप'ज मडेलसो बेयाव बारा दादागिरि सोलिनाय नङा होनना बुंबानो जाबाय नङा होमबा रायजोफोर बुग्रायला बुग्रायलि खालामना केस होनो होजोलाबायगोन खुगाजों थांनानै जोङो एसे गोरा बुंना फैनांगौ आरो बिथांमोनखौ बुंनांगौ दिनै माने भाषा संगम दाखालि बावै काश्मीरनि मोनसे केन्द्रीय बिद्यालय नोंथांनि मुङा मा नोङो माबोरै दं नोंनि खबरा मा होनानै स्टुडेन्टफोरखौ काश्मीराव माने बर' भाषा फोरोंदों होम मिनिस्टारजों सावरायनायनि उनाव दिनै माने होम मिनिस्टारा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल स्कुलफ्रावबो मोनसे स्पेशल डाइरेक्सन हरबाय जे बर'नि जि लेंगुवेज इट मास्ट बी इउटिलाइज अल ओभार इन्डिया भारतनि गुबुन गुबुन जायगायावबो बर'नि रावा माने बाहायजाथारनांगौ सोलोंजानांगौ आरो बर' भाषाखौ फोरोंनो थाखाय केन्द्रीय बिद्यालय सेन्ट्रेल स्कुलावबो दिनै गंफ्रोमबो सेन्ट्रेल स्कुलनि एसेम्ब्लियाव जोङो माने मर्निं प्रेयार जायो बेवहाय माने बर' भाषाखौ फोरोंनाय जादों बिथांमोना मोनथाम बाथ्रा लादों नोंथांनि मुङा मा नोंथाङा माबोरै दङ बेबायदि होननानै बर' भाषाखौ एसेम्ब्लियाव माने फोरोंगासिनो दङ दा बेनिखायनो दिनै जोंनि बर' मानसिफ्रा बेखौ सांग्रां जानांगोन अबेबा अफिसाव बाहायाखैब्ला अबेबा माने स्कुलाव बाहायाखैब्ला साइन बर्डआव लिरनो थानांगोन लामाफोरनि मुङा बर'नि जाथारनांगोन मायबा मायबि लिरना गालांनो नागिरो हारसाफ्रा
लामानि मुवा माबा माबि बिथांमोना होना गायनो नागिरो बर'नि माखासे मुंख्लंफोर दङ बर'नि माने माखासे समाज सिबिग्रा मानसिफोर दङ बिथांमोननि रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङावनो जोङो लामा दालांनि मुवा जानांगौ बे आलोचनायाबो थांबाय थागोन आरो फारसे जोङो पेरेलाल भाबै बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय जि माने आन्दोलन बे आन्दोलनाबो माब्लाबाबो स्टप थानाय नङा दा गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो फारसेथिं सावरायनाय सोलिबाय थादों आरो फारसेथिं माने आन्दोलनबो सोलिबाय थादों दा एबसुनिफ्राय स्ट्रं मोनसे रिजोलुसन लाखानाय दङ जे जेब्लासिमहालागै जोंनि बड'लेण्डआ मोनफ्रोमा फुल फ्लेजेड बड'लेण्ड स्टेट डिक्लेयार होआ जोंनि भारत गभर्नमेन्टआ जोंनि भारत सरकारा अब्लासिमहालागै जोंनि आन्दोलना माने पेरेलाल भाबै थांबाय थागोन दा दिनै जोङो जिरायनाय गैयालासेनो आन्दोलननि जि हाबाफारि जोङो बेखौ लांबाय थागोन दा रायजो राजा नोंथांमोनाबो बयबो जानजि खाफ्रानांगोन बड'लेण्डखौ होबथानो हानाय बारा पावार गैला आसामाव थानाय जेसेबांखिनि हारि हारिसा माखासे जातीय संगठनफ्रा दिनै बर'फ्रा दिनै बड'लेण्डनि हेंथा बुङोब्लाबो बर'नि राजखान्थि हान्जाफ्रा दिनै बड'लेण्डनि हेंथा बुङोब्लाबो जोङो दिनै एबसु आरो एनडिपि प्रग्रेसिभ थाबाय एनडिपि रन्जन बिथाङाबो सापर्ट होबाय दा दिनै पिपल्स नेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जयेन्ट मोनसे आफादानो दिनै बड'लेण्डनि जि आन्दोलन बेखौ जोङो लांबाय थागोन जोंनि समाजाबो मालाबाबो थाद'नाय नङा दा दिनै बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जेब्लानो जोङो खबर मोनो माबा मोनसे आन्दोलननि हाबाफारिनि जि बाथ्रा नोंथांमोना खोनायोब्लानो रायजो राजाफ्रा गावनो 10 टाका 20 टाका खांलायनानै ज' गारि भारा लानानै ट्रेक्टर हायो डाम्पार हायो जे हायो ट्राक हायो बास हायो बयबो रायजो राजाफ्रा नोंथांमोना साइकेल बुनानैब्लाबो जाहाथे बर'नि जि माने आन्दोलन बेहाय जाहाथे नोंथांमोना बाहागो लानाया खम जाया सनितपुर जिल्लानिफ्राय ओरैनो गोबां बाहागो लाखायो दिनै फैबाय थानाय समाव आं खावलायनो लुबैदों बड'लेण्ड रायजो जायोगौमानि बर'फ्रा माने आसामाव थावरिनानै थानो हानाय नङा दिनै हारसाफ्राबो खर' गुदुं जादों हारसाफ्राबो दिनै गाबनो गोनां जादों गावसोर खुंनाय जि सरकार हारसाफोरनि जि सरकार बेयावनो दिनै हारसाफ्राबो गाबनो ओंखारबाय दिनै बिथांमोनाबो हारसा जाथिया फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव जाति हिसाबै थांनानै थागोन ना थाया बेखौ लानानै गोबां साननो गोनां जादों मानोना दिनै नोंथांमोना पेपार कागजाव नाय आं बावैसो बे मिटिंआव जिरायनायनि सिगां आङो टिभि नायबाय थादोंमोन आंनि मबाइलावनो टिभिआव आङो निउस नायबाय थादों बातरि दा बावहाय नुदों आङो जे मोनफ्रोमबो इउनिभार्सिटिनि मोनफ्रोमबो कलेजनि मोनफ्रोमबो हाई स्कुलनि फरायसा आफाद हारसानि एबसु बिथांमोननि जि आसु बिथांमोनाबो दिनै 2060 जि माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बेखौ लानानै अपोज हेंथा होनानै दिनै आन्दोलन खालामबाय थादों गोबां जायगायावनो धर्ना होदों गोबां जायगायावनो माने क्लास माने खालामना होनानै स्कुल कलेजनिफ्राय ओंखारलांदों जेरैखि जाया असमिया जातिखौ बासायथारनांगौ हारसानि जातिखौ बासायथारनांगौ जातिखौ ध्वंस खालामग्रा बे मोनसे 2016 नि एमेन्डमेन्ट बिलखौ जोंनो दङ आरो दिनै बिथांमोना गिनो गोनाङा बेनो जे दिनै बाङालि हारिनि जि सुबुं अनजिमा बे सुबुं अनजिमाया दिनै 80 लाखनिबो बारा जालांदों बांगाल दारिगोलाफोरनि जि सुबुं अनजिमा दा दिनै बिथांमोना 1 कोटि जानो थांगासिनो दङ जोंनि हारसा गुबैया बेसेबां दङ आसल जायफोर हारसा गुबै गामसा गानग्रा फिथा जाग्रा बिहु मोसाग्रा बिसोरो बारा अनजिमा गैला दा दिनै बांगालफोरनि सुबुं अनजिमा लाख बारिगासिनो दङ दा बेखौ लानानै जोंहा बर'फ्राबो सिन्था जादों जोंनि बर' ओनसोलावबो गोबां बांगाल मानसि हाबबाय गोबां माने आदिबासि मानसि हाबबाय गोबां माने बेंगलि मानसि हाबबाय सा खुख्रि लाग्रा जुखाम जाग्रा बै नेपालि मानसिफोर गोबां हाबसोमबाय दा बेखौनो लानानै जों सम सिन्था खालामो जे बिथांमोननि सुबुं अनजिमाया बाङाबा बिसोरबो जोंखौ दिनै गाख्लायनो हासिगौ बिथांमोनाबो राजनैतिक भाबै जुदि एमएलए मन्त्रि बिथांमोननिनो देरहाजोबोबा पलिटिकेल पावार बिथांमोना मोनजोबोबा जोंनि बर'फोरनि सायाव आरो दिनै खोथा बुंग्रा मानसि गैया जासिगोन दा बेनिखायनो दिनै आं रायजोफोरखौ खावलायदों हा हुखौ खिन्थु रायजोफोर मालाबाबो गुबुन हारिनो फाननो मोननाय नङा गुबुन हारिनो हा फाननो मोननाय नङा रायजोफोर आङो धेकियाजुलि दख'रा एबसुखौ खावलायदों सोरबा सुबुङा जुदि गुबुन हारिनो हा फानोबा बेनि सायाव खिन्थु बेबस्था लानांगोन जोंहा दख'रा आफादा रायजोफ्रानो बेबस्था लानांगोन गामियावनो सावरायनांगोन सासे बांगाल मानसिनि बोरै हाखौ आदि होनो मोना बोरै आदि होनो मोननांगौ सासे माने नेपालि मानसिनि बोरै हाखौ फाननो मोननांगौ सासे माने गुबुन हारसानो हाखौ बोरै फाननो मोननांगौ एक नम्बराव जोंहा हा हुआ रैखा जानांगोन रायजोफोर
हा गैयाबा अबेयावनो लुनानै थानो हा गैयाबा अबेयाव गसंनानै थानो